नोंसोरो माला फैगोन? आबा सना, जों थाबैनो फैगोन दे आबा। दे। जिरियालाय आबा, नोंजोंनो दङ दा? आं बेवहायनो दङ। दे, इसानजों थाबाय था दे। जागोन दे। मादै, नोंसोरो माला फैगोन? जोङो ना थाबैनो फैगोन दे। आरो आफामोनहालाय मादै? बिसोरबो फैगोन दे सना, नों जोंनावनो थाबाय थाथ' दे। दे, मादै, आइमोननो खिन्थादो जिरिया ना बिराद मिस खालामदों होननानै। जागोन दे, बुंगोन आङो। थाब फै दे मादै। जागोन दे। आंना दासो मोजां मोनबाय मादैजों रायलायनानै। मादैया थाब फैगोन होननानै बुंदों। दा फैसिगोन ना बिसोरो? आयै फिसौफोरलाय। नै इसान आबौ, जिरि आबै। नै आबौ सना, नायनाय आं नोंसोरनो मा लाबोदों। मेगि लाबोदों? औहाय आबै, नै मेगि लाबोदों आङो। आबै, मेगियाव दावदै होनांगौमोन ना? आयु, आं बावलायलांबायहाय आबौ सना। दे आबौ सना, दायो एवना होफिनगोन आं मोजांनो। नै बेखौनो जाथ'दो आबौ। आंथ' जाखायो दा। हा माथो, जानांगौसोना आबै। नै दा नोंसोर सानैखौबो दखानावबो लांगोन आङो, मेथाइफोर जानो। नंगौना आबै? हानोमबेया मालाबा थगायफेरो। आंबो ना फैफेरि जाखागोन दा। देहाय आबै, मा जायो जाबानो जाबाय दे। न' सानैबो बेखौ जाग्रोना लालाय। दे आबै दे, जा दे। नों जाया नामा आबै? आं जायाहाय आबै बेफोरखौ। मानो? आं जानो बायोहाय। नों जानो बायो? दे, नोंसोर जा दे। जिरिया गावनि बिमा बिफाखौ सोंदोंमोन। आं मा होनना खिन्थानांगौ जाखो? दे, गासिबो मोजां जागोन। लासैनो मोजां जाफिनगोन दे। माबा बरसा, नों साहा लायनाय? दा आइमोनाबो सफैयाखै। नङाबा हजोंनिफ्राय बिहरदोंमोन आङो। नों दखानावनो लायना फैग्रोदो नामा? नोंबो थ'दो होमबालाय, सानैजों लायना फैनोसै। आं थांथ'ला। नों लाबोदोल' दे, ओमफ्राय माबाफोर जाग्रा मोनोबा लाबोफाबानो जाबाय। नानियाथ' मैया ओंखामबो जायासैनो खोमा। केकफोर मोनोबा लाबोफा। दे होमबा। आरो माबाफोर नांबावगौ नामा? जेबो नांथ'लामोन। बेसेबां जाखोमोनथाय? बाब एफा गिदिर। बाबु, आंनावथ' खुसिरा गैया। आया, एमिनावबा दंना गैयाथाय? र' होमबालाय। फैसाया नै। बेसेबां जाखो लाखिदो। नोंथाङा मानो हरखो? जेबो नङा दे। नोंथाङा बै हस्पिटालाव फैदों ना? जोंनि न'नि मानसिया दंफैयो। आंबो बेवहायनो फैदों। माने जोंहाबो सासे न'नि मानसि दंफैयो। नोंथाङा आंनो उनाव होबानो जाबाय दे। आंबोथ' बे हस्पिटालावनो दंखायो नालाय। नै बेवहाय 60 रां दङ। बेसेबां जाखो बेनिफ्रायनो लाखिदो बिथांनिखौ। होआबाबो जासिगौमोनदां। आं लायफिननोसैमोन। नोंथाङा दा माला थांफिननो, माला फैनो? डाबल जागोन ना? आरो बेवहायनोथ' लोगो मोनफिनखागोन ना आंखौ? अब्ला होबानो जाबाय। दा आं होथ'नोसै, उनाव आंनो होफिनबानो जाबाय।
जेबो नङा दे आं हरनोसै बिदिबा न' लाखिदो नोंथाङा दि आंखौ सिनायानो लासैनो सिनायलांगोन दे दा होफिननोसै आं अब्ला जागोन दे नै आबौ हा जाबाय दा ना माबाफोर बायबावो आबौ आंनाथ' जाखाबाय दा आंनो चकलेट नांबावगौमोन आबै नों मिथिया नामा इसान चकलेटखौ ना बारा जानाङानो हाथायानो एम्फौ जायोनो जेबो मिन्थियाहाय आबै इसाना नोंहासो मालाय मिन्थिजोबथारोहाय आबै दे जाबाय दे न'आव थांसै ना माथो न'आव थांसै दे आइ मोनाबो फैसिगोन खोमालै आइ आंलाय दाना मा होनना बुंबावगोन माबाहाय आबै दे दा फैगोन दे जों थांग्रोदिनि दे थ'दो आबौथ' थैनि गोनांथि जादोंमोन दा सोर सासेनियाबा मिलायो जोंनो नांगौ थैया दा जोंनि हस्पिटालावनो गैया दा नोंसोरनियाबा सोर सासेना मिलायगोन आयै आब'नि थैयाथ' अ पजिटिभसो आयु आंनाबो अ नङाहाय बर'सा नोंनाबोथ' अ नङा ने आयु हाबाब दा बहा नागिरबावनांगौ जाखो माबा डक्टर दस्रा हस्पिटालफोराव मोनगोन ना मोना जाखो दाथ' जों सोंहरबायानोमोन माखासेयावथ' गैयायानो गैया हे इसोर दाना बहा नागिरना मोनबावनांगौ जाखो जोंबो नाजाबावनि नोंथांमोनाबो एसे थाबैनो नाजादो दा बेनोथ'हाय डक्टर हावफायथो मोनबावनांगौ जाखो डक्टर आं होगोन नोंथांमोना नागिरनाय थैया आंनिजों मिलायो आं होगोन थैखौ डक्टर आयै फिसालाय हा सोर जाखो नोंलाय नांगौनि समाव जोंखौ गिदिर हेफाजाब होबाय नों आयै फिसा हिन्जाव आंनि आइ सना हा माबोरैथो बेफोरबायदि जाखो दसेनो मादि जाब्रबो आंथ' गिनायानो हालामोन आइ सना मिथिया आयै जोंथ' मोजाङैनो मोजां फैगासिनोमोन नाथाय हरखाबै मादि जाखो आंबो बुजिनानैनो मोनासै आयै फिसाफोरलाय नोंसोर माबाफोर जायोबा मा जागौमोन इसोरनि अननायाव नोंसोर जेबो जायासै इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय दे बिहामजो नोंसोरखौ न'आव लांखांबा फुजा होनोसै सोमखोर जाफुंमोनहा माबोरै दं बिसोरो इसोरनि अननायाव बिसोरबो जेबो जायासै आइ सना आरो नोंनि थैखौथ' नागिरबाबो मोनासैनोमोन आइ सना नाथाय सासे मोजां मानसिया
आंनो थैखौ होनायसै आइ जोंखौ सिनायाबाबो नोंखौ मदद खालामबाय बियो औ बिहामजो नोंनो गोदान जिउ होनायसै बियो समावनो थैखौ होनो मोनाबा मादि जागौमोन आरो जाय आंनो थै होदों सोरथो बेलाय आयै आं रायलायनो हागोन ना बेजों औ आइ बिहाबो माबाहाय माबा आब' बिनाबो सोरबा लोमजानानै दङ ना मानो अ नै आइ नों दसे उन्दुना थाथ'दो डक्टरा रेस्ट लानो खिन्थादों हेल' हेल' आं माने बोरैबा मोनदों आंनि आखाया जेबो नङा दे आइमोना खिन्थादों नों आंनो थै होदों नामानो गोसोथो जायो नोंनि थैखौनो लोंजोबनो जेबो नङा दे नांगौनि समाव आं सोरखौबा मदद खालामनो हादों बेनिफ्राय मोजां आरो मा थाबावनो नोंखौथ' आं एसेबां गोरलैयैबो थैहोआ ना बायदि बाब्राब बाब्राब खुद्राय नोंखौ बुथारगोन आं सानफा एफा लासै आरो नोंनि थैखौथ' नागिरबाबो मोनाखैनोमोन आंनिया मेच जाबाय नोंनिजों स' आं होबाय आं नोंखौ माबोरै थेंक्स बुंबावनोथाय आंनि बे जिउआ नोंनि होनायसो नों आंनो थै होआमोनबादि आं मा जागौमोनथाय इट्स अके दे अब्ला नों दसे रेस्ट लाथ'दो दे डक्टराबो रेस्ट लानोसो खिन्थाखादों टेक केयार बाय रथ' माबा मोनसे बाखि दंबावो सोंनो नों गासिबोथ' खिन्थाजोब्बाय नाथाय नों नोंनि नामखौ खिन्थायाखै जे आंनि मुङा रजे रजे वाव नाइस नेम थेंक्स दे अब्लालाय बाय आरो दाथ' लोगो मोनबाय थासिगोनानो आंखौ आबा सना जाफुं थाबैनो हामगोन दे आबा दे सोमखोर माथो नों गारिखौ मोजाङै नायाखैमोन नामा गारियाथ' जेबो प्रब्लेमानो गैयामोन बिदिबा हरखाबै माबोरैथो बेबायदि जाखो आरो जों माबाफोर जायोबा जोंनि जेरिया मा जागौमोन दसेनो माबोरै बेबायदि जाखो नैहाय आबा गाज्रि समबाथाय गाज्रियानो जाजोबोहाय माने आयै माबेलाय लन लानायनिमोन आबा नटिस फैबाय मा मानि लन लानाय दङमोन सिगाङाव लानाय दङमोन बिहामजो
बेखौनो आंहा दा बेलासियावसो लायनो नागिरदोंमोन नों बेलासियाव फैनो होननायखाय आं नोंखौनो जि गोसोखांदों आंबो गोसोखांबाय थादोंना आइसना आंनिफ्राय गोजान थांफेरा नोङो थारला दा बेलासियाव नोमाया लांफैगोन होनखाबाय आङो मानि बिमाखौनो गोसोखांबाय थायो दे थांनाय आथिं आखाइ सुलाय थांलाय जागोन दे आयै साम'आलाय नों खनहैनाय ना बायदों आं मैया खनहैदोंमोन मादै मानिनांगोनहाय आदै नोंदि गावनि जिउखौ दोनथ'नानैबाबो बिसोर सानै गथ'खौ बिमानि अननाय होगासिनो मा रावजों बाख्नायबावनो आदै नोंखौ माथो खालामबावनो मादै बे गथ' सानैयानो आंनि जिउसै सासेया आब'नि नेरसोन थालांबाय आरो बिफायाथ' जिबायदि जौ फाग्ला आं माबोरै गारबोनोमोन आरो माइनावखौथ' नों मिन्थिखायोआनो मादै बेनोथ'